गामिजों कमिटि दानाय जाबाय। बे जाहैबाय जोंनि दैसामगुरि गामि, दै गोदै आरो थारायबारि आरो सानजा थारायबारि, बे दब्रै गामिया जोंनाव गोबांथार एयारगान लानानै दाउ गावनाय, दाउथु गावनाय, दाउब' गावनाय बेफोर फैबाय थायो। लोगोसे जोंहा मोननै दैमा गाथोन दङ। गोदोनिफ्रायनो साम' खांख्राइ गुरनानै खननानै जाग्रामोन, नाथाय दा बे दैयावबो गोबां कारेन्ट सर्ट होबाय, लोगोसे बिदिनो मुलि होयो, बेनिफ्राय ना गावो। बेजों लोगोसे बे मुलि होनाय आरो बे गाथोनाव कारेन्ट सर्ट होनायखौ जों दिनैनिफ्राय बन्द' खालामनाय जाबाय। आरो बेखौ जुदि जोंनि कमिटिनि आयेन बायदि मानियाब्ला बिथांमोननिफ्राय जोङो 5000 जुरिमाना लानाय जागोन। लोगोसे जोङो बेखौबो खावलायखानाय जायो, दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर मोना गुना दाउ गावनायनि नामाव फैयोब्ला बिथांमोनखौबो जों हमनाय जागोन। मानोना जोंनाव मोसौ बोरमा गोमाबाय थायो, दाउबो गोमायो। दा बावहाय जोङो सोर मोजां सोर गाज्रि मिथिस'नो हाया। दाख्लैबो जोंनाव मोसौ गोमाखांबाय। दा बावहाय ना गावनायनि मुङावनो सोरबाया सिखाव खावनोबो फैनो हागौ। बिनि थाखायनो जोङो सांग्रांथि होनाय जाबाय। दिनैनि थारिखआव सोरबाफोर जुदि भुलाव बिदि फैफ्लांबायोबा हमजायोब्ला जों कमिटिया दाय थानाय नङा। लोगोसे बेखौ जुदि मानिथाराब्ला जों आयेन गथ' भाबै जों पुलिस प्रसासननिबो हेफाजाब लानाय जागोन आरो जों पुलिस थानायाव जों हमनानै हरनाय जागोन बेखौ। आरो मोननै दै दङ जोंहा, खुंग्रेब आरो दहला दैसा, दै गोदै। बेफोर दैयाव मुलिबो होयो, सोरबाया बिदिनो कारेन्ट सर्ट होयो। बेफोरबायदि खामानि मावनानै दिनै दैखौ गुबुंले खालामबाय, बोथोरखौ आबहावाखौ गाज्रि खालामनायखौ जों नुनो मोनदों। जों बिदिखौ मोजां मोनाखै। जोङो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे कमिटिबो दाबाय, जाहाथे बेफोरखौ बोरैहायबा रैखा खालामनो हायो नामा, मुलि लुनायनिफ्राय बा कारेन्ट सर्ट होनायनिफ्राय, आरो लोगोसे एयारगानजों दाउ गावनाय, सानावबो गावफैयो हरावबो गावफैयो। सोरबा बिदिनो हरनि 11था 12थासिम दाउ गावनाय, सोरनिबा न'नि दाउ गोमानाय, हांसो गोमानाय गोबां जागासिनो दङ। दा बेफोरखौ जोङो मोनब्रै गामिजों ज' जानानै मोनसे कमिटि दानाय जादों। बे कमिटिनि दारैनो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो फोरमायगोन जे जायफोर बिथांमोनहा बेबायदि हाबाफारियाव जरिथ' दं बा लोब्बा दं, जाहाथे बिथांमोनहा जोंनि फारसे जाहाथे फैया, जों गिबि गिबि खावलायखाबाय। आरो फैनानै जुदि बेबायदि खामानि मावफैबावोबा जोङो कमिटिनि डिसिसन बादियै जोङो 5000 जुरिमाना फोनांनाय जागोन। जायगानियानो हक बा गुबुन जायगानियानो हक, जोङो बेखौ 5000 जुरिमाना लानाय जागोन आरोखि। आरो बारे बारे जुदि बिथांमोनहा बिदि खालामबाय थायोबा आरो जोंनि खोथा नियम निथि आरो डिसिसनखौ मानियाबा दा बिथांमोनखौ जोङो पुलिस प्रसासननोबो गथायहरनांगौ जागोन आरोखि, बायध' जागोन। दा ओंखायनो खावलायदों बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो आरो बयनिसिमनिबो खाथियाव खावलायनाय थादों जे जाहाथे कमिटिनि डिसिसनखौ जाहाथे मानिनानै सोलियो आरो जोंनि दिनैनि बे आबहावा गुबुंले खालामनाय बेखौ जुदि माने रैखा खालामनायाव बयबो जाहाथे मदद खालामो आरो बेबादि समाज बेरेखा हाबा, दाउ गावनाय, ना मुलि होनाय आरो बिदिनो गाज्रि गाज्रि खामानिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, बेखौनो खावलायनानै दिनैनि प्रेस मिट खालामनायखौ आं बेखिनियावनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।